जों बेखौ गनायनो हाया immediate you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया लोगोफोर खुलुमबाय बयखौबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै नुखाबाय जानो हागौ नोंसोरो दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन लोगोफोर ससियेल मिडियायाव इमान दावराव जागासिनो दं आरो आर'नाइखौ लानानै आर'नाइया जोंनि बर' हारिनि जे सिनायथि नंगौना नङा लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो माने आर'नाइखौ माने फालियाव माने बिजेपिनि माने बेयो पदुमफुल बिखौ होना होदार बिनि थाखाय बाय जोंनि माबाफोरा गेमस्रि आरो लावदुमखौ निमाहा बिनो थिनदों आरो मानसिफ्रा बुहुत आरो शेयार खालामबाय दं आरो बिनि दा मा बुङो ओमफ्राय आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांदो मा बुङो बिसोरो थौदो बिदिब्ला नायलांदो होमबा लोगोफोर जोबजासिम खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिशनेल आर'नाइ ट्रेडिशनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिशनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो किन्तु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिशनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै बिजेपिनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমানসকল আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেন্স নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেন্স নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেন্স যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू आरो डिजाइना मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा इथिंबो जा मोजां नै डिजाइना
मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव बियो गावनो सोंदों आर'नाइ आर'नायाव बिबार बेसेबा मोजां नुदों दा आङो नोंसोरनियाव सोंदों नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों नोंहा मानो जोंबाय थायो बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैयो ना आङो नांजाया मालाबाबो दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन भिडिअ बानायगोन दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा हारि मोजां मोनग्रा हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दं जोंलाय सोरखौ मा बुंनो मा सोंथि सोंनो नंगौना नङा दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा माबायदि नुदों आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों